खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकं ब्रह्म सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिराव नैजिथि बोसोरारि फुजा फोरबो फालिदों गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो अन्थाइ बान्दो महामाया बाथौ आश्रम मन्दिराव फुजा खुंफुंदों बोसोरारि बांला सैत्र दाननि 15-16 अक्ट'आव सिलबान अन्थाइ बान्दो महामाया बाथौ आश्रम मन्दिराव गाजा गोमजायै फुजा खुंफुंनाय जादों फुंबिलिनि समाव धोरोमनि फिरफिला बिरहोयो आफादनि आफादगिरि बिरेश बसुमतारिया लोगोसे उननि हाबाफारियै धोरोम फुजा होनाया जागायो नंगौ क'क्राझार जिल्ला पदबजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि साखाथियाव सिलबान अन्थाइ बान्दोनिफ्रायनो गोबां देब देबीनि माखासे सावगारिफोरखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा गावबा गावनि धोरोमखौ लानानै गोबां रोखोमनि गावबा गावनि फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि सिलबान अन्थाइ बान्दो महामाया बाथौ मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश बसुमतारि आरो नेहाथारि रन्देस्वर ब्रह्म बिथांमोना कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै फुजा होनो थाखाय नांगौ बायदि हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों बिथां नेहाथारिया फुजा फोरबोनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि चेनेलनि गेजेरजों जोंनि बे सिलबान अन्थाइ बान्दो महामाया बाथौ मन्दिर आश्रमाव जों बोसोरे बिदिनो खुङै खुंबोनानै देग्लायसिमाव 21 खेब जाबाय दा बे 21 खेबनि फुजा खुंनायाव दिनै फाल्गुन सैत्र मासनि जोङो प्रत्येक 15-16 आव खुङो दा बिदिनो देग्लायनि बोसोरावबो जोङो जाकजमकै साननैनि हाबाफारि लानानै बे फुजा हाबाफारिखौ बारहोहरनो आखायाव लाबाय दा थिग बिदिनो जोंनि सिलबान अन्थाइ बान्दो दुलिगाव ओनसोलनि रायजो राजा नायगाव दुलिगाव सांमान्दा फालासगुरि थिलाफारा जों बिदिनो ओरै काजिगाव ओरै फानजानि बुंखा आरो बिजिनि सुबाइजार बेफोरबायदि बाक्सानिफ्रायबो आइ आफाफोर फैनानै बेहाय जोङो जाकजमैनो हाबाफारि फुजा फोरबोखौ खुंबाय थानाय जायो देग्लायहाय जोङो मोनसे सोलायनाय हाबाफारि लाबोनो सानदों खारन सैत्रनि 15-16 आव जों फुजा खुंनायाव लामानि उसुबिदानि थाखाय फैगौ बोसोराव जोङो ज' बिदिनो रायजो राजा कमिटिजों सावरायलायनानै फैगौ बोसोराव फाल्गुन मासनि 15-16 खौ जों थिरांथा खालामनाय जाबाय दा थिग आइ आफा रायजो राजाया जाहाथे बे फुजा फालनाव जाकजमकै बाहागो लाफैयो आं बेखौनो खावलायनानै जोंनि सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिरनि गाहाय नेहाथारि जानानै एसेखिनिसिम बुंनानै एसेयावनो फोजोबबाय थांखिया बाहाय जोङो दिनैसिमबो मोजाङै हमदांस' हायाखै खारन बाव अन्थाइयावनो मोनसे सोमोनांथाव आखिनि हिनजाव मानसिनि आगान दं आरो बाहायनो मोनसे सोमोनांथाव जिनिस दंबायमोन जों नुफैयाखिसै बाव अन्थाइजों बान्दो थेनाय बे दङमोन जाहैबाय आरो मोनसेया हरैहाय बारनानै हाजो दरसेयाव नरल बलि होग्रा मोनसे सिनारि दङ जाहैबाय दाबो दं मोनसेया जाहैबाय अन्थाइयावनो हांखोजों दाननानै दोननाय बोरला थिर दङ दा बेखौ लानानैनो बे ओनसोलनि सासे सिसिल माराक होननाया बे ओनसोलखौ दाखिनानै लादोंमोन बिथांखौ सिमां मोगथां सोबनायबाय थानायलाय बिथाङा गिनानै जोंनो बे ओनसोलखौ हगारना होदों दा जोङो बेखौ सति पार्बतीनि ओनसोल होननानै बाव बाथौ थानसालि गायसननानै बेजोंनो जों दिनैसिम बिदियैनो दाब दाब देबतानि स्थान होनानै जों आर'ज गाबगासिनो दं दा बेजोंनो सोलिबोगासिनो दं बाव मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफ्रा जोङो बाव स्थान होदों बाथौनिखौ बाथौनो होदों बिबार बाथौनिखौ बिबार बाथौनो होदों बुलि बाथौनिखौ बुलि बाथौ होदोंमोन दा बुलि बाथौ हिसाबै इसेबां नांथाबैलाय ब्रह्म बाथौनिखौ ब्रह्मनिखौ जों ब्रह्मनो स्थान होदों दा बुलि बाथौ हिसाबै एसेखिनिसिमाव दिनैसिम आग्रह जायाखै दा जोङो बाहाय बिमा महामायानि नामै फारौ जरा हांसो बा बोरमा बुलि होयोमोन दा बेखौबो जोङो सोलायनायनि नामाव देग्लायनिफ्राय बे आइ आफामोननो जोङो बुलिखौ होले होननानै थिरांथा लाबाय देग्लायनिफ्रायनो जोङो बे हांसो फारौ बोरमा बेखौ बिमाफोरनि नामाव हगारनानै देग्लायनिफ्राय जोङो बे बिबार बाथौजोंनो फालिलांनो होननानै आखायाव लाबाय गोजोनथाव खौरां
बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।